Nang alias putar katar genang Yang baju gaji mansi pusip katar siang Mama juga bisa ada biku pasek rada nengga Ada maza kubra Kira mer nang nino maku dojine Nunga daru lai maza ke Maya nang nino maku dojine nagarang Biku putar kagenang Mahun ke putarnya Ang nibis maku Iya kaisin maza ke kecine bewai fialai Nudang Nubai mabaji tomkiene pidung biangku Gun dabaji Nungai maza kuba maza ne Nuakina nangku mabaji guna sikide Bini baji batu biangku na jine Bai gazo patai ula planning kamun Patai ulka bebi firbaji ayoi Mani pidu Beperangku model kalamnaini planning menciklina Bihamse mencide Ada bis han gundiangku maba mencik kalamubla Nang bunanggan mencibai bihamse Nunga biji siapa saya deh. Bebaji butarnya mana ada? Mana tu nanggu bebaji manci kulai. Nengi numaya munci virus. Hoi dada jangan lama nungali. Mana yes raga jeng babu bebaji sana li. Mana sana he meher mana sana. Dai ge manci perku nungkai pasti betai numaya. Munci gua ada aini gerenci tiubu bebaji butar lain yang tambah gerenci aja nama. Gerenci ane norogo setang nanggu bebaji manci norogo. Oke dia ada ukabo ada nursing itu dari lenci. Orang lain pihak yang Noi be maya jeng senang ngepi dengan sini. Zabai sili ada. Nubai apa? Be gundiang gun wafi nama bagi tomki ladeng. Dada giri ne. Nengi nampani no biye. Angku biar biji bumpi ne. Soal ni bipaku ladeng baju benda lagi ke? Ya angku biar biji sen tau deh. Angku la pun alap kian nengi nampaku buntang nampaku. Be seorang boleh mabung bau zambaku. Zamba? Abab. 산비와이 푸나베이시 방자가 동어 안진이 세문지 탈바이 자베 실레 우화등 토르 노싱 오랄레드 아네 너마의 egg number 사리쇼 비스 가오네 나 egg number 근다 문지가 고토 에이 마야 능시 말라니 노콜 스파이그라 문지베 아하하 앙하세 너니는 파니나서 터다이 다야 도이시바부 능니 칼리야이 마니 능부 가만히 비지비지 마오나라이 아이 고토 능부 말해정 말해르그다자 바문지게 Ni bidau sinunga mencide nang harau bugia. Ana ni me goni sigoran ku gudna situ dang ku butarba masa ku manaba. Nang ku gudna lo mavra butatan ba yang. Ang ni bijimani me goni modeni sirau nang ni bebeja je abunwa. Hanke? Malani songsarku gondokol kalamgra, malani songsarku spainani hogra, malani songsarku borbat kalamgra. San, bangjabe nungna. Nang ku gini ang pui dom ba bulai ba. Nunga nang aku isi bang dom ufi dengse. Engkau dom menang power dongo, menci doang ya faku sinai, ada menci manci perku nang bebeji kalamai thayna. Engni pisa lasi ang menci bai. Bungnya thang blatu zero senenge. Ai koto harami, ha? Gunda be dom sia bideng angku. Ai koto nang zanya ba mi, nang bese be bung halap tidak ke? Engni dah yakse bung pisa deng da. Kenapa na? Neng salama bung deng. Kami tu zamba zakabai hai, mati bung gono neng sezin kaparani ne. Bangre dah bung biang kau ye, zamba nungang nge. Kat, zamba nungang macam ni nai. Menci tu hinjau ni pagla ka, ada hone, maba malai perkulah help kalam nai. De nang sebe bung tu de nang lamer. Angkau si hinjau pagla bunai kau nungak ke? Apa pagla nama nge? Pagla? Nunga, mati pagla zala bai nasi. Last kunci bung mobile nge, nang tuntuli ni gejan otak. Nunga ba digda dong si nang jeng menci de maya. Wah, ada ya tuntulin tak aizung mana aizung nau aizung nang lagi terbaik. Isi duku menakibe, malah logo mani tu bisa nau saya ne, biawai perni. Ubo bisa nau zala bandra, ada malah logo sana. Ada tu di si raja tengah ya bu. Karena kau seri kuga nang lebat tu siapa nunga do, bipulai nai pura, bipul kesemua sang menahang. Cani jeng umtakan ra, jibu tinsun kia, nai beta, nai. Ma cibi pura serial ku nai bau ne, behind 90. Kau tusan, ma saya benengi, senengi sedang di haunante. Angi jangan saya kumah kalam nenglai, asal panen nama. Muskil dong, maya banlu batu medi degli ne jage. Hui lai, nung kuna miksa misna unniang ge. Mati zabai thalai kira, mati jagu. One legend di fedas fide. Kaya thamku nama paku biji bumne. Oi, daya bini ne ka afani. Baba pun gaji adung menne. Baba nungkai na nunggu jemun cikude. Nenglai site bung duna nungkai. Jai kiji anung nanggu sumodu munagi na nunggu. Bas, begong duku mendengang nunggu.
इसेबां बेस्ट फ्रेन्ड सानोमोन इसेबां लोगो नाथाय नङा नोंथ' जेबोखौनो सानखायाबा दाथ' आरो मोननै न'खर नालाय उफाय गैया जाखागोन आरो बेफोरलाय मा आंहा हले बेफोराव हाबनो गोसो गैलालै औ सिरि थाथ'हाय र' न' सिङाव एब्रेना थाना दासो मोनथिदों नोङो मा बुंनाय जाखो बेलाय आबा मानो दावराव दावसि नुदों सोरां नोंनि नोंसालानि आखलखौ बेहाय बे सानगोन्दैया आंखौ फैनानै धमकि होफैदो माया बाथ्राखौ एसे सामलायनानै बुं जानला मानला आंनि आबाखौ बेबायदि दाबुं दे ओइ आफा नोंनि हिनजावसो बेबायदि बबाव आंखौ बुंनो फैदों बेलाय नुबाय सोरां मानिथो दावराव जाखो आबा नोंनि हिनजावखौथ' मा बुंबावनो हो नाथाय बे जानला मानला मानसिखौ मोजां मानसिखौ फासायनो नागिरोना जथ' नोंनि दाय आफा जथ' नोंनि दाय मा होननो सानदों नों आबा थुनथालि बाथ्राखौ बुंदों नाय जुदि बिदिब्ला गिना दे जों दंना नोंसोर सिखाव मानसिखौसो बासायनो नागिरदों ओइ माया खबरदार आरो सिखाव बुंबावब्ला 420 नोंनो नुबायना सोरां नुबाय आरो नोंथ' बेयावसो आराम फैनानै दंफैयो नङा आबा थांखासिगौमोन आङो साला न' गारनानै बेहायसो आराम थाफैग्रा बियो गोख्रै आइजों थां न'आव दानो आरे गाबोन फुङाव थांखासिगौमोन आं आबा दालाय माथो खालामबाय थाबावनांगौ जाखो थांद' सोराङा ओमफ्राय नोंहा गिना थांथारसै आंनि आफा आंनि गोसो आंनि आइजों थांगोन नोंहा मा नांजादो जा जादों नोंनि थाखायनो जाखादों आफा मोनथिदो नों जुदि बेखौ लायामोनब्ला दिनै बेबायदि दिन नुनायानो नङामोन जोङो नङालै आबा आंनि आइखौ दुखुआ नोंसो बांसिन होखादो जाबाय दे बन्द' खालामदो दावराव दावसिफ्रा नोंथ' जाम्बाखासै जेबो बुंनोबो रोंला जाम्बानि खोथा फैया बेवहाय न'निजों न'नि मानोथो एसे दावराव जानो सब गासैबो नोंसोरो आरो फैबावनांगौ गथ' आंखौ धमकि होफैबा नोंखौ केसैनानै दोनगोन आङो ओरै हैना नोंखौबो होगोन आं उल्था मालाय फेमिलि थाखानायखौ हाबा खालामनायखौ नोंखौबो केस होगोन आङो उल्था इसोरलै जाबाय आबा जाबाय थुनथुनि केसखौथ' फोजोबबा फोजोब मुस्किल दं नङाबा हायोबा देरहानानै नाय मिथिदों बेबायदि बुंना लाब गैया मा होनबावनोब्रा थुद ओइ थ'दो आबा सान न'आव थांसै सानजौथ' मोजांबासो मोजां नोंनि हिनजाव गदाया नङाबा बुखावजोबगोन आङो हामा आबा सना हामा आरे फै नोंखौबो दानखावजोबनि आङो बास एबार आरो जेबो दावराव खोनाखाला जोङो दिनैनि दिनावनो अयथासार मोनथारबायलै आङो औ ना मारैथो बिदि जाथारखोबा दिनै बेवाइफोराबो जे रागा जोंना फैबाय जे माथो बुंबावनोब्रा आइयाबो आइखासै जानांगौबाबो दावराव दावसिया हर गेजेरावनो जाखाथारगोन आरो औ दे माबा सिरि उन्दुदो जेबो दाबुंनिसै आइखौबो आंथ' हालासो दिनै एकदम बोरैबा मोनथारबाय खर'सो सालाजोब्बाय आफायाबो थांसिगोनदां मोनथिया थांना मायो फिसालाजों बिफाजों दावराव जानायखौ नुवाखै थांबाबो जेबो नङा थाबाबो जेबो नङा गोदोनिफ्रायनो जेजेन थाखाया बेलाय नै खोनाबायना मेहेर अब्लाबो आफाया नोंसोरखौ जोबोद अनो अननायल'जोंलाय माथो जानो गन्डगलफ्रानो जोबाना न'खर मोननै जाहैबाय नालाय माथो खालामबावनो ओरैबो नायनांगोन ओरैबो नायनांखासिगोन ओरैबो एखनबा खोनासंनांगोन ओरैबो बुंजाखागोन होद बाद दे रायलायनो बाबाय आं एसेबां हरावलाय मा फन गाबखो आरो आं दसे उन्दुमा सिख्लाफोरसो नायबावो नोङो ओइ जानला मानला सन्देह खालामफैनाङालै नोङो माखौबा सन्देह खालामफैनाङा जानला मानला बाथ्राखौ सन्देह खालामलाबायनाङा मा बिसास नोंजोंलाय होमबालाय फनखौ लाना दोनबानो जायोना लाखागोन आंलाय नोंजोंबो नांबाय थायालै आङो उन्दुदो आं बुंलायनाङा नङाना थै बाद दे सिरि उन्दुनो होदो आंखौ सोरांखासिगोन सोरथो डिस्टार्ब खालामदों गावबागाव उन्दुदो आरो मेहेर मोद्ला एखनबा समाव मोद्ला जाखाङो नोङो ओइ मोदलि बांद्राय खोथा दाबुं बिसास मोनलायलाङा नोंखौ एखनबा समाव दा फैखा आंथिं ओरैजाय आरो थां गोसोबो गैया दाबो सोरांबाबो जासिगौ जेबो नङा सोराङाबाबो अरजाया नोंहा मा नांजादों नांजायाखै जेबो नांजायाखै फिल्मसो नायबावनोसै आङो ओरैनोबा गाबोन सोरांबानो खाव जासिगोनलाय नोंसोरनो मिलायनानै थानो रोङाबा नों गुबुनजों हाबा जाबाबो माथो जाखो सना थेवबोथ' आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नों आंखौ दुखु दामोनसै नाथाय दा आरो आं गुबुननि जाखाबाय जोंनि खाफालनि लिरनायानो बेसिमल' खामोन खोमा दा आं जाय दङ बेजोंनो खुसियै थानो नाजानोसै मा फिल्म बेलाय गोदाव सोराव बिदिखौ नायो माथो जाखो फिल्म आरो ना नोंहाबो सोरबा हास्थायनाय दं नामा बेखायनो नों बायदि नङा आङो फिल्म नायनायखौबो डिस्टार्ब दा खालाम लोखिसारा दुगामारा नों दासो नंखायखौनो बिदि फैब्ला जागोन नामा सानजिरां जेला नांगौमोन आंनो अब्लाथ' गैया हयथ'बा मैयासो फैफ्लादों माखौबा आं जेबो मोनथियामोन जेबो माबाया बायदि आरो बिसिनि फेमिलियानो मोनथिदों अब्ला नों मोनथियाखै थगायसुला नोङो
बयहाबो गाबागाव मतलब आरो माथो होनबावनो थेवबो टुनटुलिया नोंखौ दुखु मोनदों रायलाया आङो जाय नांगौ समावनो थाया बिजों मानो रायलायनो आं दा ओमफ्राय सिगां बायदि फैफ्लाफिनबाय थानोसै नांगौ टाइमावबा गायब जायो मा होनबावनो आरोना रावनिबो गोसोखौ हमनो हाया जे आंनो बेफोरबायदि लोगोनि गोनांथिबो गैयाना जाय आंखौ नांगौनि समाव जेबो हेल्प खालामनो हाया दाथ' आं बेखौसो सानगासिनो दाहारा आंना बोरै जोबबावगोन दे एसेबां बुरजानो माने जोंहाथ' रावबो खामायग्राबो गैयाना आथ' मोनसे एकदम सैथो बाथ्राया मा जायनाव आजिखालि थाखा फैसा थायोना बेसो दानि जुगाव टिकिनो हायो जोंहानो आरो नाय मानियानोथ' प्रब्लेम जाबाय थाखायोना फैसा गैयैखायनो एसे गिदिर प्रब्लेम जादोंमोन डेन्जार बुस्थुना थाखा फैसायाबो दानोथ' नाय फैसा गैयैखायनोथ' दाहारबो लुन जाबाय आरोथ' बिनि सायाव गोबां प्रब्लेम्स फैबाय थेवबो आं ओरैनो जिरायनानै थाया आं एकदम बिदि नंखायाबो माबा नङा माबा मोनसे खालामलायगोन आरो ओरैनोथ' गोसथोनायबो गैजा रोंखायाना नांखायाबो आंनोलाय मानो होनबा टुनटुलिनो रावनोबो गोनांथि गैखाया दा मा बिजनेस खालामबावनो आंलाय माबा मोनसेथ' खालामनांगोन ना साननांगोन एसे ओमफ्राय नायबिजिरनांगोन उनावसो मिन्थिगोन नुबाय दा दासो बेसेबां समायना नुखो नंगौना नङाबालाय माथोरा बेखौ फुननो बावनाङा ना आंनि निसानिसो दा औ ओमफ्राय समायमारबायना मानोथो समाया जानो दे नों आंखौ बिब्दिनो अनबाय थाबालाय आंबो नोंखौ अराय सम अनगोन आच्छा ओमफ्राय उनावालाय होमबाबो देनांहाय जेला आंनि हाथाया गगोन ना ओमफ्रायो आङो एसे बैसो जागोन होमबाबो नों आंखौ बिब्दिनो अनबाय थानांगोन दा बापरे जागोन दे औ ओमफ्रायथ' जेला जोंनि गथ'फ्रा फैगोन ना अब्लाबो नों आंखौ बिब्दिनो अननांगोन बांसिन मा बुंदों नों खनसे बुंबावलाय आं बुंदों आरो नोंखौ बेसेबां बुंनांगौ आं गथ' होनबानो सैथारा आङो आयु गोदोनिफ्रायनो सैखाथारा आङो सानबाबो देनां एकदम देनां आरोना जेबो लिमिट गैया मा आरोथ' बेफोरबायदि बाथ्रा दा रायलायखा आंनि सिगाङाव माबा सुथुर दं बेहा आसरित दे खोनासंनो हाथारलायासै ओमफ्रायथ' फनखौनो मोनसे गोदान बायग्रोनांसिगोन आङो सासे आरो गाज्रि खालामना होबायना गोसोआनोथ' गोसो जेरैबो सुख मोनथारला आङो फाग्लासो जासिगोन खोमा जाथायानो जाथाय जानायानो जोबला माथो ओमफ्रायथ' आंनि प्रब्लेमानोथ' बिराद गिदिर जाबायना दा बे खोथाखौ बोरै टुनटुलिनि सिगाङाव बुंगोन दे आङो डाइरेक्ट लाभ स्ट'रिया जानायनि सिगांनो ब्रेकआप जाखागोन माथो ब्रेकआप मानेथ' डाइरेक्ट जोबखागोनसो माथो जे सनाजों बिदि होनना मोनथिबा बिराद दुखु थाबायलै आङो बिराद दुखु मोनथारबाय आं दिनैसिम रावखौबो किसखौनो खालामफेराखैमोन आङो बे एसे गिदिर घटनाया बोरै जाखो गाबोन आरो बेखौ लानानै दावराव खालामबानोथ' खुनु खोथा गैया बेलेग जायगायाव थांनानै थाहैखागोन आङो ओमफ्रायथ' आंनि सना टुनटुआनो बेबायदि रागा जोंखाबायलै आंखौ आरोथ' दंबावोसो एकदम परफेक्ट जाबाय दे एबार नायजोबखाबाय आं ओमफ्राय फट'कपि नांगौ होननाया जाबाय औ जाजोब्बायलै बरिया एप्लाइ खालामहरनोसै दा आरो इन्टारभिउ हैनो थांबावनांगौसो आंहा फैगासिनो र' डेटआ बा ओरैबाय जेरावबो हरजोबथारनोसै नामा नों होनबा माथो सानदों हरजोबखानांगौ खेबसेनो बेखौ नाजाबायानो थानांगौ आथ' जाम्बिलाय मोनफ्रांबायाबाबो जेबो नङा जाबा जाबाय जायाबा नेक्स्ट बा टुनटुलि होनबाथ' मोजां दे अबेबा मोनसे जाखागोन बे देनां नोंनोथ' मा मेथाइ जाखागोन आं पार्टिसो होखागोन आङो आंहाबो मोनजाबानो जाबायना देनां जागोन दे संगि जागोन फैनो होग्रोना र' आथ' मोनसे फट'खौ आंना एकदम मोजांखौनो नुथाराखै होमबा बेखौनो हरसै आं जायोलै माथो जाखोना थेवबो आं फट'खौ मोजां फैजानो लुगैयो आथ' संगि नों खालामलाय एप्लाइखौ नोंबो खालामनांगौमोन जाम्बि जोंहा देनां सानैजों मोनफ्रांबायबा लोगो मोनगोन ना नांथ'ला जोंहा आइया थांनो होनाय नङा आंखौ या मानो मोजांसो आजिखालि हिनजावफ्राबो बबेनिफ्राय बबेसिम सहैखो आइ माबा नोंसिना बादासो थांनो जाम्बिला आजिखालि गावबो खामायनो सोलोंनांगौ ना गावनि आथिङाव गसंनो नों बुंनाया थिगानो नाथाय थांनो होआबा दा आं
진짜 하는 농아문 바다와 당신 찔르기 양어. 대우나 마마 문제 자식인데 능력 칼람그잖아. 왕도지를 빠지 가르근을 빠지 홀벤 타근에 플레이 칼람근. 비아우 내 비아우 부야우. 둔들려 제거 부트라이 칼람 집근 문지대 성기. 능그저 문지가 양문 가군 부크 말리는 여자. 헤이 문나이 문야 또 카팔니 키스먼니 그다져. 안녕 니 카팔러 지일린 나이 동어. 얘네 자카근 아래우나 바브 그 바우정 바브. 아우나. 아이 투다 미영아 마마 좀만 가람 보는 거 하잖아. 내 가만 든든지 우나 그냥 코볼 안지. 아다 오카바 근나이 또 목야네. 아우 nings나부터 라우부기야 남자. 이리 잡아지면 두동무물 나대 비실 붙이니 당치겠나? 암자 nings냐 용아도 무장 잡아나? 무장아 비지니 시시라는 하베아르. 튜브 시카는 코스튬은 하트와그. 마도 만지 답에 잘안겠나? 아용굴 합치등물 아용아 잘안근당. 땜바, 자, 독수만 등문한 거 닥리키나 나네. 만진 독수알레마, 매바지냐 당라이 뷰레는. 아또 잠비라 만 비자이 문치고, 야, 뚱 테이스팅 나야 테이스팅. 미풀 자바이 송산이 문치 한자치, 테이스팅 나이는 나유, 제 파사나 하거나 하데 나이니. 능구도 하르. बेफोरबायदि लाइफनि प्रब्लेम्सफोराव पास जायोब्लानो माने एकदम नों जेना लासे आवगायलांबाय थायोब्लानो सानसे नोंनि प्रब्लेम्सआबो हारमानिनाव उल्टा थांफिनगोन बे आं खिन्थु जानाय नङामोनलै बिदिबा खिन्थु भुलब्रा जानाय नङा जाया जाखाया बेफोरबायदि साननायानो ओइ आंनि गोसोआ एकदमानो दुरबल नङा बे मोनसे प्रब्लेम्स फैबानो बेजों जेननानै आं माबायालासे थानो ओरैनो गाबबाय दुखु जाबाय थानो नै जोथोनथिलाया बिदि नङा आइ थुदो होमबालाय जाबायसैबा बैयावबो दसे हाबलांनांगौमोन दखानाव जागोन दे फुरि जालांसै खोमालै ने 10 थाखानि आनो गुगुनिखौ जाथ'ला माबा फुरिखौनो जालांसै ओंखामबो उखैनाय मोनदोंना दे होमबाथ' दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैलाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो एसे खिन्थाहरलायदो फैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों लोगोफोर नेना थाथ'दो बयनिसिमबो लाभ इउ दे होमबा ना माथो बुंबावनो जों थांथ'नोसैलाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर बिथांमोना फुङाव नायगोन गुड मर्निं ओमफ्राय सनामोन बावगार हायियाबो फैगासिनो माने ससे बानायखांबाय एसे दंबावो आरोना जै जाब्लानो होबाय आरो दे बिदिब्ला थाबैनो नुगोन बेखौबो लोगोफोर बाय बाय